बा मामि सना आंनो जुस लाबोलायदोंना बेथ' नों मेंनानै फैबायना बेखायनो बेखौ लोंबा नों मोजां मोनगोन दे आरो होमबालाय मामि सना दाथ' आरो नोंखौ नुबावबायना आंनि मेंनायफोरा ओंखारजोबखासिगोन दा नंगौ माथो होमबालाय नै गावहासो जेरावबो सिगां आयै बे आं होफैबाबो नों होफैबाबो एखेसो ना दे नोंजोंलाय बहा थाबावनो दिनै ओमफ्रायथ' मोजांसो दालाय आंनि मामि सनाया दानिफ्रायनो खामानि सोलोंदोंना आंथ' आरो ओमफ्रायथ' उन्दुनो थिनबाय आङो गैया उन्दुबावा आंहा आफाखौ नेदोंना आयै डाइलगाबो दे मामि सना लाबोनायखौनो बरिया लोंसै आं गुसुनो दे ओमफ्राय थांदों उन्दुहैदो दे होमबा ओमफ्राय जेबो प्रब्लेम जायासै अफिसाव हजों जानायाथ' जायाखै र' मानसियासो ओमफ्राय सोराङा दा फैनानै उनाव फैयालासे थाबावासै औ बेनोथ' आरो नाथाय गावनि थाखायबोथ' मोजाङानोमोन न' दे मोजां जालांगोन बे लासैनो दे आरो होमबा ओंखाम खुरहैनोसै आङो नोंखौ नेबायसो दङमोन आङो जाहैनोसै सानैजों गासैबोथ' जाखांजोब्बायानो माथो ओमफ्रायलाय जाग्रोबानो जायोमोन ना नाङा दे मालाथो जाग्रोफैनाय आंलाय आरोथ' नोंजों लोगोसे जाफायोब्लासो ओंखामखौनो खहाबनाय मोनो आंहा आच्छा नंगौना औ हाबाब बोराय जि गोबाव आलासि जाहैमारबाय बेहाय आङो नै हा न'आवबा माथो बेवहायथ' आरो आंहा नोंसोरखौनो माब्ला फैगोनसो जाबाय दंगासिनोमोन नाथायथ' आरो नानि आरो फिसौखौ नुयैखाय गोसोआनो मोजां मोनासैना आंना ओरैनो जोंनिफ्राय गोजानाव थांफेरा थांनो आरो नै दा फैयासैनो फिसौखौसो बिराद गोसोखांबायलै आं बुरै बेनोथ'हाय बोराय बिसोरखौलाय आंबो गारबोना फैनो बादोंमोन ना नाथायथ' आरो मा खालामनो नानियाबोथ' आरो बेसेबा गोबावनि उनावसो न'आव थांनायनि खोथा बेफोरखौनो साननानै जेबो बुङासै आंबो नंनायालाय नंगौ अब्लाबो जोंहाबोथ' गोसोखाङोना दे जोंनि नानियाबोथ' आरो फैखागोनानो बियो सानसेबाबो जोंखौबोथ' बावनाय नंखायाना बियो नानियाबोथ' आरो हजों थांनाया ओरै फारसे मोजाङानो जादों नाथाय आरो मा जालायखो आरोलाय फारसेथिंजाय आरो हे मा बुंबावनो आरो नै बोराय बे नानिनि फिसायाबोथ' आरो फैफिनबायना मा बिदिब्ला जोंहा सानराजानि बिफाया ओंहाय हा बे सानाबनिनो बिफा उनावसो खोन्थाबाय थानोसैहाय आङो जिबायदि दावरावाबो जायाखै नङा जादोंआनो दाथ' आरो बिसिनावनो फैनानै दंफैयो बेबो नै हा बोरैथो जाबावनांगौ होनबालाय होनबायसिनो जे जारलाना दे आरो गावसोर मोजाङै मिलायनानै थानो रोंबालाय मोजाङानो बोरैबाबा आरो मिलायनो रोङाबाथ' आरो मा बुंबावगोन जोंनासो आरो न'आबो सिरि मोनलायसिगोन ना दाना ओरैनो नोंसोर गैयियावनो बेसे सिरि मोनबाय थाखादोंमोन आङो हा बेनोथ' जोंहा आबौ फिसौजोंसो गोगोम जायोमोन लायो न'आ दाथ' आरो बहाबाव नै बोराय हा नानिनि खुसियावनो जोंनिबो खुसि नङा होनबा बेनोथ' आब' गुमैया एसेबां मानिबो गाज्रि नंला खोमा न' बेखौथ' आरो माथो बुंबावनो नानि दिनै नों गुमैयालाय आरो बेनो मोजां बेनो गाज्रि अब्लाबो एसेबां मानि नंला दे आब' इस बिगुमैखौ बुंनायाबो गावहा नंगौथ' आब' नोंसिनि जिउआव बे माया फैनायखायसो नङाबाथ' बेसेबा समायना जागौमोन ना नोंसिनि संसाराबो दाबो जेबो नंला गोबावजोंब्लाबोथ' गुमैया दा गावनो बुजिबायना मोनथिला दे आरो नों गुमैयाबा बुजिदों ना बुजियाखै ओमफ्रायथ' हले नोंखौ नों गुमै बायदिनो हरा दा मोजांनोसो नायना हरगोन बेफोरखौ आं सानथ'आ दे आब' मानो साना बेलाय साननांगोनथ' ओमफ्रायथ' आगै नोंबा मा मोनो नाथाय आंहा हले नोंखौ इसान साननो फसायबायमोन आङो नाथाय आब' इसानाथ' माने नोंखौसो गारि जाम्बिलाय बे जेखियानो साना अब्लाबोथ' बेफोरबायदि जानो हाथावैया सानबा जागोन नामा ओमफ्रायथ' आं सिगाङावनो न' बुंखाबाय दे आरो बिनि सोंनायखौ नाथाय इसान सारा आंनि जोबोर मोजां लोगो आरो लोगोयैनो थाबाय थागोन ओमफ्रायथ' नोंखौबो बुंनायदोंमोन आङो गावहासो आरो मा एन्सार होयोबा ओमफ्राय आब' बिदिलाय बोरै जागोन दिनै मालाय नोजोरानो नोंखौसो नांदोंमोनबा आरो
आगै माब्लाबा नोजोरा थगायोबो दा आरोथ' बेफोरबायदि जेबो जबरदस्ति नङा आरोना नोंसोर गोसो मिलायोबासो दाथ' आरो मारै बुंनो हानो आब' नायनायनोसै औ ओमफ्राय फन हरोब्ला रायलायबानो जाबाय मोजांसो साराबो जोबोर मोजां मानसि दे जागोन दे आब' आंनि संसाराथ' बेफोरबायदिनो जानला मोनलासो जालांबाय आगै दा आरो बेखायनो आं रावनिखौबो बेफोरबायदि जाजानो लुगैया हाबा संसार जानाय जोबोर सानै हनैसो जानांगौ दिनै नाथाय उनफोरावसो माबायदि जालाङो जेबो बुंस'नो हाया जेबो मिथिस'आ आरोना बेखायनोथ' एखनबा सानोब्ला गिलायलाङोबो आं आब' दे आरो बयनिबो खाफाला बेफोरबायदि आंनि बायदि गाज्रि जाया नङाना आरोथ' इसानसारजों जायोब्लाबो खम खुसि लाखिगोन बियो नोंखौ आरोथ' आंनि आगै सनाखौ रानि बायदिसो दोनखागोनदां बियो आब'नाबो बुंनाया बांद्रायबाय नामा नंगौ दिनै आगै बास इसानसारासो आरो दायो मा सानो ओमफ्रायथ' आंना बेफोरबायदि लाखुमानाय बिदि गैया आरोना डाइरेक्ट बुंखाबाय आङो आंथ' आरो नोंनि थाखाय इसानसारखौनो फसायदों दिनै मा जाखो गथ' माखौ नायबाय थाखो नोंलाय मा सानसे साननै थाहैनायावनो आंखौ सिनायला नामा नोंलाय ओमफ्राय मादै नों मानो फैबावखो जोंनाव ज'खरा आंखौसो बेफोरबायदि बुंदों नोङो गथ' जानला मानला बुंनाङा दे दादिया मा नोंखौ लायखियाखै आयौ ओमफ्रायथ' नोङो गाज्रि मादैसो नै गथ' दा थाव सोबानानै नोम्बैखौ गोसोखांहोगोन आङो आबैमोननाव थांबाय थाखायो आबैखौ गोसोखाङा माथो आं ओमफ्रायथ' दादिया बाव गैयाना नोंनि दादि मैथा खौब्लाखौलाय मा खालामनांगौसै आंलाय जेरावखि थाया मानो होमबा मानो फैखो नों दादि गैयाबा मा हेदा बायदि बेलाय गथ'आ हे आंनि आफानि न'सो दादिनि नों थां बिनिफ्राय नों आंखौ होखानाय गथ'आ जुदि मादैयासो मोजां नों आंखौ रायनायखौ आबैनो खिन्थागोन आंखौ गिया माथो नोंनि नोम्बैखौनो गिनाया आङो आंथ' मा जाखांबाय थादों बे र' नों आंखौ सिनायाखैना गथ' सिनायखादों आं नोंखौ आरोथ' बांद्राय खुगा लेबलेब जादोंना नोङो खुगाखौनो खेबसिजोबगोन आं नोंखौ र' बेखायनोथ' दादियाबो नोंखौ गाज्रि होनो आयौ बे इमिनि फिसाजोआलाय मालानिफ्राय एसे खुगा ओंखारखोहाय आंनि आइखौ जेबो दा बुंखा मा खालामनो नङाबा हे नोंखौ दादि फैबा खिन्थागोन आं नोंनि दादि बेलाय मा खालामनो हानोसै आंखौलाय नोंनि दादियाबा जाम्बा जाम्बा जेबो खालामनो हाया बे आंखौ मिथिदो ओमफ्राय नोंखौथ' फैलासो होनदोंमोन आंखौ खि फैनायखौ सोरबा लाखिनो हायो आंथ' नोंजों रायलायबाय थायाहाय आङो दा लामाया दायो चक्लेट होगोन आङो नोङो मिथिबाय नोंनि चक्लेटखौ जाया माथो आं ओमफ्राय थां नोङो जोंनाव फैनाङा एलिसा आइ हामा नङाना बेफोरबायदि रायलायनाय गिदिर मानसिजों नुदो नुदो नोंनि फिसाजोनि आखलखौ दानिफ्रायनो बेफोरबायदि नों गाज्रि मादैखासो हामा आइ बेफोरबायदि बुङो दे आरो बे मानसिया ओमफ्राय सरि बुं मादैखौ जेखियानो जाया मानो आइ अब्लाबो मादैया नोंनिफ्राय गिदिर मानसि ना बिदि रायलायनो हामा आइ दे सरि बुं मादैखौ जल्दि ओमफ्राय नोंसोरबोथ' मादैखौ मोजां मोनखायाना दे गोख्रै मादैखौ सरि बुंदो जानला मानला बुंबाय थादो बियो सरि मादै दे मा दानिफ्राय बेफोरबायदि फोरोंबाय नामा फिसाखौ गिदिरफोरजों उल्था नांलायनोनो दिनै नोंबो नोंनि आखलफोरावसो बेफोरबायदि बुंजादो नोंसोरजों रायलायबाय थायालै आङो ओमफ्रायथ' सोराङा बेयाव गैया होनना मिन्थिखायोना मिन्थिगौ अब्लाबो फैदों आङो आरो आंखौ फैनायाव रावबो लाखिनो हाया दे आरो होमबालाय नाथाय मालाय सोराङाथ' जायजों थानांगौ बेजों दंहैखायो मा जाबावगोन बिसिनि संसारालाय एबार आरो सोराङा जुरिखौ बिदि दागाथोंसै आरो दासो ओरैनो मिलायहांदो
आरो जेबो प्रब्लेम दाजाथोंसै बे मायानोथ' बिसोरनि गेजेराव मानो फैबाय थानो नागिरोथाय दाबा आरो मा दावराव खालामलायो माथो रायलायगासिनोबा बिब' बिनानाव सानैजों मा रायलायनो आरो नोंखौनो रायलायखुमागासिनो जोङो नङा दे गुमै आच्छा ओमफ्राय गाज्रिना मोजांलै बेखौलाय आरो मानो खिन्थाबावनो जोंलाय रायलायखुमादोंसो नालाय इस बुंनायफ्राबो दे आरो ओमफ्राय नोंसोरहा रायलायथ'दोलाय गुमै दे आरो होमबालाय ओमफ्राय आंहाबोथ' रायलायनांगौ दंना नोंनि रायलायनांगौखौलाय आं मा खालामनांगौ जाखो माने नों खोनासंदो दे आरो बुंबाय थाबानो जाबाय खोनागासिनोखा आङो ओइ साला माथो ओमफ्राय मोखाङालाय बिथिंब्रा एबार जाबायना माथो आरो होमबालाय गावखौनो दासो रायलायनो मोनदों होनायनि जाबाय आरोना नोंनाबो माथो देनाय नंखागौना रायलायनोथ' लुगैबाबो मोनलाना नोंजों गावहानो खोनासंलाबा आंनि खोथाखौ नोंलाय आरो बेसेथो रायलायनो लुगैबाय थायो दिनै रायलायबाबोथ' आरो आं गियानोबा देनाय माथो खालामनो आरोना फाग्ला गोसोसो आंबोथ' आरो माथो खालामनो फाग्लि गोसोसो ओमफ्रायथ' रागा जोंनाय गैथ'ला दा आंनि सायाव गैनायाथ' गैथ'लाथ' ओमफ्रायो उनावसो जाफिनो ना मायो बुंनो हाला आरो इस ओमफ्राय ओरैना हरलाय दाबोथ' आरो माबा आद्रा बायदि मोनदों देनाय मा बेलाय दासो समायदोंफ्रा माने दासो आंनि हिनजाव बायदि नुदों आरोना नंगौसो आरो